Praise the Lord होननानै बयबो नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरदों आरो लोगोसे दिनैनि गोदान भिडिअनि गेजेरजों बयखौबो बरायदों। अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, जाय नायगिरिफोरा ससियेल मिडियायाव एक्टिभ थायो, जेरैहाय फेसबुकआव, इउटिउबआव, इन्स्टाग्रामाव, बेजोंनो लोगोसे रादाबफोरखौ नायबाय थायो, बिथांमोना थारैनो बे मुंखौ खोनादों जानांगौ। बे मुङानो जाहैबाय चार्लिस कार्क आरो बिथांखौ थारैनो नोंथांमोना सिनाय मोनो होननानै आङो सानदों आरो जायफोरा सिनाय मोना दिनैनि आंनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना सिनाय मोनगोन। नाथाय दुखुनि बाथ्राया बेसो, सिनाय मोननानैबो मा जाबावनो होननाय बायदि बाथ्रा जाबाय। नोंथांमोना थाम्बनेलाव मोनथिखाबाय जे बिथांखौ गावथारबाय होननानै। येस, अनजाग्रा नायगिरिफोर, बिथाङा दायो गोथां गैलिया, बिथाङा थैबाय, बिथांखौ गावथारबाय। जुदिअ बिथाङा थैनानै थांबाय, नाथाय बिथांनि जिउ जारिमिननिफ्राय जोंहा माखासे बाथ्राफोरखौ रोंनांगौ, सोलोंनांगौ बाथ्रा दङ। दा बेयावखायनो दिनै आं नोंथांमोननो बे भिडिअखौ लानानै फैनाय जादों आरो लोगोसेयैनो आंनि भिडिअखौ नायबाय थाग्रा सासे फोथायारि दङ, जाय बिथाङा आंनियाव खावलायहरदों जे चार्लिस कार्कनि बिसय मोनसे भिडिअ लानानै फै होननानै। दा बेयावखाय दिनै आङो चार्लिस कार्कनि बिसयनो भिडिअखौ लानानै फैनाय जासिगोन। दा बेयावहाय जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायगोन जे चार्लिस कार्कआ मानो गावथार जाखो, मा जाहोननि थाखाय, बिथांनि जिउ जारिमिन डिटेल्सै जोङो एसेब्लाबो नायगोन। दा बेयावहाय आंजों लोगोसे थागोन। दे अब्ला नायगिरिफोर, जोङो आवगायलांदोनि। अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथांमोननो जाय चार्लिस कार्क मुंखौ आं बुंबाय थादों, बिनि गुबै नामा चार्लिस कार्कल' नङा, बिनि गोदोनि जिथु नाम दङमोन बे जाहैबाय चार्लिस जेम्स कार्क। येस, चार्लिस जेम्स कार्क होननानै मोनथिजायो आरो बिथाङा जेम्स मुंखौ दोनथ'नानै सर्टकाटआव चार्लिस कार्क होननानै मुंख'जाबाय आरो बिथाङा जोनोम जादोंमोन जाहैबाय 14 अक्ट'बर 1993 मायथाइयाव आमेरिकानि आर्लिंटन हाइट्स होननायाव चार्लिस जेम्स कार्कआ जोनोम मोनदोंमोन। बिनि बिफानि मुङा जाहैबाय रबार्ट कार्क, जायहा सासे आर्किटेक्टमोन, आरो बिमानि मुङा जाहैदों केम्बेरली कार्क, जायहा सासे साइक'लजिस्टमोन। चार्लिस कार्कआ 2021आव इरिका फ्रान्जे होननाय सासे सिख्लाखौ हाबा खालामबाय आरो इरिका, बे आइजोआ एबा बिसिया पडकास्ट खालामग्रा आरो लोगोसेयैनो आगुनि मिस एरिज'ना USA मोन। चार्लिस कार्कआ सानै गथ' मोननायसै। गिबियावनो हिनजावसा गथ' 2022 आगस्टआव मोनबाय आरो बिनि उनाव हौवासा गथ' मे दाननि 2024आव मोनबाय। चार्लिस कार्कआ जोनोमनिफ्रायनो ख्रिस्टियानखा, जोनोमनिफ्रायनो जिसु ख्रिस्ट'खौ मोनथिनाय, जोनोमनिफ्रायनो ख्रिस्टियान बेकग्राउन्ड, ख्रिस्टियाननि आबहावाजों देरबोनाय सासे सुबुं एबा सासे बेक्ति। अनजाग्रा नायगिरिफोर, दा बाथ्राया जाहैबाय बिथाङा थांनाय 2025नि सेप्तेम्बर दाननि 10 अक्ट'खालि गावथार जादों। येस, गावथार जादों। बिथांनि बैसो हिसाबै 32 बोसोर बैसो जाबायमोन। 32 बोसोर बैसोआव बिथाङा गावथार जाबाय। दा गावथार जानायनि गुबै जाहोनफोरालाय माथो, मा जाहोननि थाखाय चार्ली कार्कआ गावथार जानो गोनां जाखो? अनजाग्रा ख्रिस्ट'नि नायगिरि नोंथांमोन, बेखिनियावनो माखासे बाथ्राफोरखौ नोंथांमोननो मोनथिहोग्रोनो हास्थायदों। नोंथांमोना जुदि इउटिउबाव नेसनेल लेभेलनि ख्रिस्टियान इउटिउब चेनेलफोरखौ जुदि नोंथांमोना नायोब्ला, बेयाव मोननै रोखोमनि बाथ्रा दान्थे बिदान्थे जानायखौ नोंथांमोना खोनागोन एबा नुनो मोनगोन। बे जाहैबाय कार्कआ सासे मोजां ख्रिस्टियानमोन, सासे पास्टरमोन, सासे दैदेनगिरिमोन, मोजां दैदेनगिरि, ख्रिस्टियान जानानै सासे मोजां दैदेनगिरि जानानै बिथाङा बाथ्रा बुङोमोन, सासे मिशनारि टाइपनि बाथ्रा बुङोमोन होननानै बुंनाय नोंथांमोना मोननो हागोन। आरो गुबुन फारसे इउटिउबारफोर दङ, ख्रिस्टियान इउटिउबारफोरानो दङ, माखासेफोरा बुंदों दि जे चार्ली कार्कआ बेबायदि सासे मोजां सुबुं नङामोन, सासे जिसु ख्रिस्ट'नि गाहाम रादाब बुंग्रा, जिसु ख्रिस्ट'नि सिन्ता खालामग्रा बेबायदि सासे बेक्ति नङामोन। सासे बेबायदिनो नर्मेल सासे सुबुंसोमोन, जेराव नों आं सोरबाफोर बायदि थाग्रा, बुहुमनि मानसिफोरा थाग्राफोर बायदि बेबायदि सासे सुबुंसोमोन। नाथाय सासे मिशनारि एबा सासे मोजां खामानि मावग्रा बिथाङा नङामोन, बेबायदि होननानै बुंनायखौबो नोंथांमोना मोनगोन। दा सोरबाया मोजां बुंदों, सोरबाया गाज्रि बुंदों। बै इउटिउबारफोरा गावनि रिसार्चजों जाखौ मोनदों बेखौ बिथांमोना बुंदों। आरो बेल' नङा, बे बाथ्राखौ लानानै, चार्ली कार्कनि थैनायखौ लानानै माखासे इउटिउबारफोरा दान्थे बिदान्थे जालायगासिनोबो दङ। दा जेखि जादिया मानसिफ्रा मा बुङो, मा बुंदों बेखौ आङो बुंनो थाङाखसै। नाथाय अनजाग्रा नायगिरिफोर, चार्ली कार्कआ मोजांमोन गाज्रिमोन बे बाथ्राखौ आं बुंनो नागिराखसै। फंनैसो माखासे बाथ्राफोरखौ बुंनानै फोजोबलांनोबो हास्थायदों। बे जाहैबाय चार्ली कार्कहा मोनसे संगठन, मोनसे हानजा दङमोन, मोनसे हानजाखौ बियो गायसनदोंमोन। बे जाहैबाय टार्निं पइन्ट USA होननाय। येस, TP
USA होननाय मोनसे संगठनखौ बिथाङा दैदेनदोंमोन आरो बे संगठननि बिथाङा सासे गाहायमोन आरो बिथांनि खामानिया जाहैबाय टार्निं पइन्ट होननायावनो नोंथांमोना बुजि मोनखादों जानांगौ मा खामानि जाथावथाव टार्निं पइन्ट USA अनजाग्रा नायगिरिफोर दिनै USA बुहुमनि गेजेराव मोनसे मुंदांखा हादोर मुंदांखा गोजौआव थांनाय मोनसे हादोर होननानै जों बयबो मिन्थिगौ आरो जों बयबो सानो नाथाय USA नि सिङाव जे एसेबां गाज्रिफोर दङ बेखौ US आव थानाय मानसिफ्रा मिन्थिगौ जेरै चार्ली कार्कआ मिन्थियो USA आव हौवाजों हौवा हाबा जानाया मोनसे गनायजाथाव जाबाय हिन्जावजों हिन्जाव हाबा जानाय सिख्लाफोरजों सिख्लाफोर हाबा जानाया मोनसे गनायजाथाव जाबाय ड्राग्स जानाय लोंनाय सोबनायफोरा अपेन जाबाय आरो एबर्सन खालामनायफोरा अपेन जाबाय बेफोरखौ ओरैनो खालामनो हायोसै दा बेफोरबायदि माखासे मुद्दा बेफोरबायदि थांखि जिथु माखासे खामानिफोर दङ गाज्रि खामानिफोर दङ बैफोरनि एगेन्स्टआव बैफोरनि उल्थायैबो कार्लीया बाथ्रा बुङोमोन कार्कआ बाथ्रा बुङोमोन आरो हादोरनि गोबां दैदेनगिरिफोर डेम'क्रेटिकनि बिसयाव बाथ्रा बुङोमोन दा जेब्ला बेफोरबायदि बाथ्राखौ बुङो जेब्ला बेफोरबायदि बाथ्राफोरखौ जेब्ला कलेज स्टुडेन्टफोरनि गेजेराव बहाबा मिटिं खालामनानै बुङो बिथांहा जेब्लानो बेफोर बाथ्रानि सायाव दान्थे बिदान्थे जायो अब्लानो गोबां बेहा सुथुरफोर ओंखारदोंमोन बेनि उल्थायै गोबां सुथुरफोर आरो बिथांखौ जि सानखालि गावथारनाय जादोंमोन बै सानखालिबो बियो मोनसे कलेजावसो दंहैयोमोन जेराव जि कलेजा जाहैबाय उटा भेलि इउनिभारसिटि होननाय बे इउनिभारसिटियावसो बिथाङा दंहैयोमन आरो बेयाव प्राय 3000निफ्राय 5000 3000निफ्राय 5000नि गेजेराव मानसिफोर दङमोन स्टुडेन्टसफोर दङमोन आरो बेयाव टार्निं पइन्ट USA बेखौ लानानैनो बे संगठननि जानानैनो बिथाङा थांदोंमोन आरो बेयाव बिथाङा गोबां बाथ्राफोर बुंदोंमोन सेंग्रा सिख्लाफोरनो फोरोंदोंमोन आरो बेयाव गोबां सोंलुफोर जादोंमोन आरो बे बाथ्रा बुंबाय थानायावनो बबेबा खनानिफ्राय बिनि गोदोना फारसे राइफलजों गावहरदों Do you know how many mass shooters there have been in America over the last 10 years? Counting or not counting gang violence? Great. चार्ली कार्कखौ गावथारग्राया सोरमोन आरो बिथांनि मुङानो जादों टाइलर जेम्स रबिनसन जायनि बैसोआ मात्र 22 बोसोरल' यस नोंथांमोना खोनाबायना टाइलर जेम्स रबिनसन बे टाइलर जेम्स रबिनसन होननायानो चार्ली कार्कखौ गावथारदोंमोन थारैनो बे जेम्स रबिनसना चार्ली कार्कखौ मानो गावथारखो बेखौ जों मानसिफोरा हयथ' नागिरजोबनो हानाय नङाबो जानो हागौ बुंजोबनोबो हायाबो जानो हागौ मोनथिजोबनोबो हाया जानो हागौ मा जाहोननि थाखाय बिथांखौ गावथारखो मिडियाफोराव पुलिसा सोंनायाव फिननायफोरा आलादा आलादा फैनो हागौ नाथाय इसोरनि नोजोराव थाखोमानानै थानो हानाय नङा इसोरा बे बाथ्राखौ रोखायै मोनथिगौ जे मानि थाखाय गावथारखो बे बाथ्राखौ नाथाय अनजाग्रा नायगिरिफोर दिनै आं नोंथांमोननो बे जाथायखौ बुंनायनि गेजेरजों मोनसे बाथ्राखौसो गोसोखांहोनो नागिरदों बे जाहैबाय जोंनि जिउनि बेसेन नोंथाङा बुहुमाव बेसेबां गोबाव जोरनानै थागोन that is not matter बियो जेबो बाथ्रा नङा दिनै बुहुमाव 70 बोसोर थांना थानोबो हागौ 80 बोसोर थांनानै थानो हागौ 100 बोसोरबो थांनानै थानो हागौ सोरबाया 10 बोसोर सोरबाया 20 बोसोर बेसेबां बोसोर थांनानै थादों बेजों जेबो बाथ्रा गैया नाथाय जेसेबां दिनखिनि थांनानै थाबाय बै थांना थानाय समाव बेसेबां इसोरनि थाखाय थांना थाखो बेसेबां इसोरनि खामानिखौ मावखो बेसेबां इसोरखौ सिबिखो मेटारा बेयावसो दं चार्ली कार्कआ थैनानै थांबाय दुथां मानसिया बेखौ गावथारबाय जोनोमनिफ्राय लानानै थैजासिम गासै 32 बोसोर थांनानै थाबाय नाथाय बै 32 बोसोर थांनानै थानाय समायाव चार्ली कार्कआ गावनि आमेरिकानि थाखाय गोबां बाथ्रा बुंबाय आमेरिकाखौ जौगाहोनायनि सिमांखौ नुबाय आमेरिकानि सुबुंफोरनि थाखाय मोजांनि बाथ्राखौ बुंबाय मोजांखौ हास्थायबाय नाथाय चार्ली कार्कआ इसोरनि थाखाय बेसेबां थांनानै दङमोन बेसो बाथ्रा इसोरनि थाखाय खामानि मावदोंना मावाखैमोन जिसु ख्रिस्टनि रायजोनि थाखाय खामानि मावदोंना मावाखैमोन जिसु ख्रिस्टनि बाथ्राखौ बुंदोंना बुङाखैमोन बेसो बाथ्रा अनजाग्रा नायगिरिफोर चार्ली कार्कआ थैनानै थांबाय नंगौ दिनै जों गोथाङै दं सोरनि थाखाय दं सोरनि खामानि मावनो थाखाय जों गोथाङै दं दिनै बेसो मेटार बेसो बाथ्राया 100 बोसोर थांनानै थादोंब्लाबो
100 बोसोराव जुदि जिसु ख्रिस्टखौ खुलुमनोनो रोङाखैब्ला, जिसु ख्रिस्टनि खामानिखौनो मावनो रोङाखैब्ला, सोरबाया जुदि 20 बोसोरल' थांनानै थादोंब्लाबो 20 बोसोरनि गेजेरावनो जुदि जिसु ख्रिस्टखौ खुलुमनो मोनदों, खुलुमनो रोंदों, बिनि खामानिफोरखौ मावनो रोंदों, बिनि हाबाफोरखौ मावदोंब्ला धन्य बे मानसिया, बाख्नायजानाय बै मानसिया। बेनिखायनो माथाइनि 16 बालाब 22 सिरिया बेबायदि बुङो, संसारनि गासैखौबो मोननानै सोरबाया गावनि जिउखौ खोमायोब्ला बिहा मा मुलाम्फा दं? गैया, बिहा जेबो मोनदेरनाय गैया। माबा मुवाफोर होननानै गावनि जिउखौ मोनफिननायनि बिहा मुंबो राहा गैया। बुहुमाव गोबाव बोसोर जोरनानै थाबाय, 100 बोसोर जोरनानै थाबाय, नाथाय इसोरनि थाखाय मा मावखो? बुहुमनि थाखाय, मानसिफोरनि थाखाय, संसारनि थाखाय गोबां रोखोमनि खामानि मावबाय, गोबां रोखोमनि मुं मोनबाय, मोजां मोजां मुं मोनबाय, धोन दौलत मोनबाय, गासैखौबो मान सन्मानफोरखौबो मोनबाय, नाथाय जिसु ख्रिस्टखौ खोमादोंब्ला, जिसु ख्रिस्टनि जेबोखौनो मावनो रोङाखैब्ला मा मुलाम्फा? गासैखौबो खोमानासो लानाय जागोन। अनजाग्रा नायगिरिफोर, जों बयबो सानसे थैगोन। जोंनि थैनायनि महरफ्रा आलादा आलादा जागोन। सोरबाया गावथार जानो हागौ, सोरबाया बेरामजों थैनो हागौ, सोरबाया बुथार जानो हागौ, सोरबाया बहाबा जुनारफोरजों जाजाबायनो हागौ, बहाबा एक्सिडेन्ट जानो हागौ, आलादा आलादा रोखोम जागोन। नाथाय जों जिखिनि दिन बुहुमाव थांनानै थागोन, थांनानै थानाय समायाव जोङो जोंनि समफोरखौ इसोरनि लागै बाहायनो नांगौ। जोंनि समफोरखौ इसोरजों बाहायनांगौ, इसोरनि खामानि मावनो नांगौ। बेसो आसल जिउ, बेसो गुबै जिउ। नोंथांनि आखाइनिफ्राय जिउआ माब्ला गलांगोन, आंनि आखाइनिफ्राय आंनि जिउआ माब्ला गलांगोन, जों रावबो बुंनो हाया। दा बेयावखायनो जिखिनि समखौ जों मोनदों, बेखिनि समखौ जोङो इसोरनि लागै बाहायनि। अनजाग्रा नायगिरिफोर, चार्ली कार्कआ गावनि जिउखौ माबायदि बाहायदोंमोन, चार्ली कार्कआ बेखौ गाव मोनथिसिगौ। नाथाय आमेरिकानि मानसिफोरनि थाखाय, सुबुंफोरनि थाखाय चार्ली कार्कआ गावनि समखौ गोबां होदोंमोन, नाथाय इसोरनि थाखाय बेसेबां होदोंमोन बेखौ इसोरा मोनथिसिगौ आरो चार्ली कार्कआ मोनथिसिगौ। दे अब्ला नायगिरिफोर, बुहुमाव जों जेसेबां दिन गोबाव थांनानै थागोन बे मेटार नङा, नाथाय जों जेसेबां दिन थांनानै थागोन इसोरनि थाखाय जों थांना थानो नांगौ, बेखौ गोसोआव लागोन। दे अब्ला नायगिरिफोर, दिनैनि भिडिअखौ बेसेबां दोनथ'नोसै। प्रेज द लर्ड।